दिनै हग्राजुलि हालामनि सिङाव थानाय दहलाफारा गामिनि काश्मीराव आर्मि साख्रि मावनाय रादाय नार्जारिया लकडाउननि समाव हग्राजुलि हालामनि गं 6 गामिनि गासै गं 50 गोरिब नखरनो माइरं, दालि, थाव आरो माखासे जाग्रा मुवा राननानै होदों। दिनै सनितपुर डिस्ट्रिक्ट हग्राजुलि हालामनि सिङाव थानाय दहलाफारा गामिनि आंनि बियादै फिसा रादाय नार्जारिया खाथि गं 6 गामिनि गोरिब गुन्द्रा नखर जायफोर रेशन कार्ड गैजाया बिथांमोननि नखरनो गावनि सेलारि एबा दान बान्थाजों गावनि हानायखिनि माइरं, थाव, दालि, माखासे जाग्रा मुवा बेसाद अनसुंथाइ बावदों। दायो बेवहाय जोङो गामिनि रायजो राजा लोगोसे आफादगिरि नेहाथारि गासैबो ज' जानानै बिथांनि जि मुवा अनसुंथाइ दान बावदों बेखौ जोङो गामिनि एबा आङो बियादै सानै जानानै बे दान हरनाय एबा अनसुंथाइ हरनायखौ जोङो हरनाय जादों एबा बिलाइ हरनाय जादों। दा बेवहाय आङो दा दिनैनि बे समाव गासै गं 50 नखरनो माइरं, दालि, आलु, माखासे जाग्रा मुवा बेसादखौ जोङो राननानै हरनाय जाबाय एबा बिलाइनानै हरनाय जाबाय। दा बिथांनि जि दान बान्था हरनाय बेखौ जाहाथे जोंनि बे गोरिब गुन्द्रा जाय एसे अनसुंथाइ मोनलांदों जाहाथे आंनि बियादै फिसा रादाय नार्जारिनिसिम जाय सुबुंमोना एसे गरसे गरनैबाबो दान अनसुंथाइ मोनलांबाय जाहाथे बिथांनि जि साख्रि मावनानै दङ बिथांनि जि जिउ सोलेर आत्माया जाहाथे इसोरनिफ्राय बोर बान्सा मोननानै जाहाथे गोलाव जिउ मोनथों बेखौ आङो बोर बान्सा जाय अनसुंथाइ मोनलांगिरि बिथांमोननिफ्राय आङो मोनगोनखौ एबा बोर बान्सा जासिलांगोन बेखौ आसा खालामबाय। बरायग्रोबाय। दिनै दहलाफारा गामिनि मुस्रि रादाय नार्जारिया बिथाङा सासे काश्मीराव थानाय सासे इन्डियान आर्मि। बिथाङा गामि खाथिनि माखासे दुखिया नखरफोरनो गैथ्राबाबो गं 50सो नखरनो बिथाङा जा एसे हायो माइरं, दालि आरो थाव गोथां आरो माखासे जाग्रा मुवा रानना होनाय जायो। मानोना दासान्दि मुलुगखौ फोजोबस्रांग्रा कर'ना भाइरास एबा कभिड-19नि जि लकडाउन बे समाव जि एसे हायो गोरिब गुन्द्राफोरखौ गावनि जि एसे रां मोननाय बा दान बान्था मोननाय बेजों बिथाङा एसेबाबो सुंस'नो हागोन होननानै बिथाङा गोसो गोरबोजों रानना होनाय जायो। आरो लोगोसेनो जोङो बिथाङा दासान्दि न'आव गैया थेवब्लाबो जोङो गामिनि माखासे गार्जेन जानानै गामिनि आफादगिरि नेहाथारि जानानै जों बिथांनि माखासे सामग्रिफोरखौ गोसो गोथारै रानना होनाय जायो।